पुलियानो सानाय अब भाइरल अंगमानि फुल भिडियो नायनो मुसुंखे डेस्क्रिप्शनाव लिंक रिजाक हाबैनाय दि एइटोबो आबो काहाय फुल भिडियो फुनुंनानै एलो करै थांनाय सालाव जों जतन नुखाते सेमानका बोरै बुलायमानि साबो सति कुपुरते साबो साक फालहनै अमा पाठ्यको तामका हिनमाले आसति कुपुर गैंग रौनि ड्राग्सआव साक फाललायमानि कुबिकसे अंकर फाइसु माने ताबुक वाला के हेनके जत कुबिकक अंकरका आबो हाइत्या आपनो नुकि खनाय तेजाम सानाय आबो जतन कायसा बलंनि बुफां एबा कायसा पुखिरिनि आमां हिनै मानकाता हेदबा ताबुक नरबो आसति कुपुर गैंगनि कगनो बार खनावै खनाना से आkai खना मेंद्रा ताबुले आ टॉपिक सेलर का हनै आ बगै असति कुपुर गैंग या करे ताबुक ते कैसे सति कुपुर गैंग नि मार्केटो लॉन्च इंजाव का पार्ट 2 आबंका खरबसा चलानि बगै बोरै बुलायमानि जागन सेसिं लजाक आउनर कुबिल खनाका थांनाय सालो सहमननि कायसा प्रोग्राम जागा खरकसा चलानि शेक लायै बोरै जतो लोकनि बसकांगो खनाय छासके पुटो पाराब दला मथाके ड्रेस किचिकते के बुलाख्या साना थांके अब बोरिरनि बदला एकदम लाचिमा सेसा मारुमका के सकां बरकसि मेला प्रोग्राम खरकसा चलानि बगै बुलायजाक एटिट्यूडले मारनो बायसुका ताबुनि आजकालि बाक्सा टिप्रा जेरक नरक अम मारुमका के बोरि खरकनि बाके लाचिया के बयनि बसकांगो बुलाख्या फुल भिडियो नायनो मुसुंखे डेस्क्रिप्शनाव फेसबुकनि लिंक रिजाक हाबै फुल भिडियो नायदि काहामके नोकनाय अमारुमका के बोरिरक बाके बुलाके आब्रकता फाटिके जों दिनै अमारुमका के नि मेन स्टोरी पॉइंट साना सगा नरकासे एप्स कक सानाय हनके ताबुक आईपीएल नायमा लग अपनी निवै काम प्राइस बो जिति मानो लटा 365.in तै अ जगह गोबां क्वेश्चन तनारमदि हु विल मैच और हु विल विन टॉस अम हाई 50+ क्वेश्चन अपनी निवै काम प्राइस लग जिति मानो लटा 365 रजिस्टर खादि तेमानदि रुपीस 365 बोनस टेनर अ जगह मन 1 to 1 24 आवर्स कस्टमर सपोर्ट अ जगह थुंनाय रक 10 मिलियन सेपन गोबां यूजर्स अ जगह क्रिकेट नो करे बंद्रक 200+ क्वेश्चन अपनी निवै काम प्राइस लग जिति मानो नवाजुद्दीन सिद्दीकी उर्वशी रौतेला काजल अग्रवाल सुनील शेट्टी तै नेहा शर्मा संहाय कतर सेलिब्रिटी रक ब्रांडनि एम्बेसडर निके बादि ताम लेरि दं ताबुंगो थांगै रजिस्टर खायदि लटा 365.in लिंक कमेंट बॉक्स पिन खायजाक थांनाय साला समनो एरिया नि कैसे प्रोग्राम जगह बोरै खनाय सासके तोला मताकी सप्राक लाके गोबामा लोकनि बसकांगो आ बोरि रक सप्राकै बुलाय तमा जरा गाना गिनि तने जतो लोक बरन लासगे मनये बाक्सा कैमरा ति साका बाक्सा चेयर्स का चिरगे एन्जॉय खाले दंका आ बुलाय मानो नुगैता आबुनि याकुलनो आ बोरिराव बुलायमान भिडियो गोबामा जगह भाइरल प्लस चिन आरो फाइसप के बोरै बुलायमानि भिडियो आबुनि नुगै जों वान सुबि तंका आसे बर गोबामा लोकनि बसकांगो टांगै बोरै बुलाके हनै गोबामा बरनो कक संका फियाबा ओला पाथेको जों साइमानका अब बोरि खरनि बा खरसा चलानि बगैसे खनाय सासके बुलायो हनै आउनर कुबिनो खनाका दैता मसा खरसा चलावे एटो से बम सा पे खाना हनै सेकलाय थानि बुलायखेता मारुमका ये निब्बि चाप्रि रगबा ताबु नरबो वान सुबि तंना खरसा चलानि बगै तामनि बुलायबा हनै माने इंखा आ चला यां प्रेजेंट बोरिनोबा हामसेको हनै टेक्स्ट मेसेज खाइतंगो आइ ते खरसा बोरिनोबा हामसेको हनै टेक्स्ट मेसेज खाइतंगो जे जों साइमानमा मटेता यागुलो आ चलानि प्रेजेंट गर्लफ्रेंड साविमानका बिनि चला आलका बोरै टेक्स्ट मेसेज खाइतंगो हनै आतिखेनो बोरै नम्बर नय पुला सिकांनि सिनि कौपाङि किसा वालायतमनि एन्ड फाइनली थांनाय सालो समनो कायसे प्रोग्राम खलायजाका आपुरके आ बोरै फेस टू फेस बसकांगो नुक्लाय थामसि नारगमाय अंगमा बाय आ सति कुपुर गैंग रो बुलायतिनो बरप जतो लोकनि बसकांगो न खनाय सासके फोटो पाराप दला मनाके सप्रा लाके रिरक किचिक देखे जदि रिरक किचिक थांनते मारगमा हेदेबा ते आ बुलाय प्रो सालाके नों दानि चलानो सेगनाय हनै जागान दला मथाके बुलायजाक ब्लाइनो मारंगा सति कुपुर गैंग रक हिनकाय मतम देबरमानो सब सति कुपुर ते हैप्पीलाल त्रिपुराखाय आं दा LII फाल हनै बुलाख्या सति कुपुर गैंगनि मतम देबरमानो ताबो हिनकाय खरसा चलानि बगै नों दानि चलानो सेगनाय हनै मेला प्रोग्राम जागा चाप्रि मारुमका गेरक बुलाय जाउखा यागुलो अ मारुमका गेरनि बिहा लाचे तमु गोबामा जागा भिडियो बा भाइरल सुका पाथिको जों आबुन सानै ताबुनि बाक्सा चेरारक मारुम कागे सिकानो हामजक्तिफो खारलायतिफो तिनि अब बोरै खरंनि प्रोग्राम थांगै आतिके बुलायनायनि मोदा मोसां चेराय जरावो आइ बरनि बुमा बुफाके वान सुइ तंखना तिनि बसाजक मेलाव बिनि दल रगै थांगो बिनि दल जतनो बर काहामां हनै बाद कबुयले बरनि बसाजक चेरायनि सिमि जानि जा हामजमा चलाबाय तंनानि चानानि साक मटक तंनानि मेला थांगै खरसा चलानि बगै बोरै याक्तिसे खने छाजि बुलायनायनि आमोसे पाइलेया एकदम लाचिबालिया और चेरेरक जोंतो जदि इच्छा खाके हनके आबोते चेरेरकनि ओरिजिनल फोटोते मुंग रक एड्रेस ते काहांगे फोनुगै साइमानो अब भिडियो जगा हाइपनो फोनुगलिया
खायरोगो जोंबो चिनि तिप्रा जोरो खासियानि बगै जों दिनै अ भिडिअ आबाके मा खालायो आमसक चेराय जराव तामनि चलानि बगै खरसा चलानि बगै आबाके बुलाय थांना नांबा सुनरले आ मारुंका के बरिरंनि कक खनाय ते बुलाय मा भिडिअ रंनो नुगै ताम सानामसो कमेन्ट के साथि एन बोरै लाचे के बुलाय मानि भाइरल भिडिअ नाने मसो के डेस्क्रिप्शन फेसबुक लिंक रिजाक हाबैनायदि साबनि बसाजोबो अंबा के जानि आसक लाचिना रोंबालिया आजकालनि बाक्सा चेराय रं प्लानियो लाबेख्या